बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे दुखुनांथाव खौरां फोसावनो सिगांदों। सरकारनि गोबां खेब मैदेरनि उदखारखौ होबथानो नाजानाया दिनैसिम जाफुङाखै। बेनिनो फिन मोनसे फोरमान महरै नुजाथिबावदों। दाब दाब हाग्रा ओनसोलनि साखाथियाव रायजो जानाय सुबुंफ्रा दिनैबो गोबां जाथायजों मोगा-मोगि जानांगासिनो। हाग्रानि मैदेर फालोआ मानसि थाग्रा ओनसोलाव फैनानै न'-बां, मैगं-थाइगं सिलिंखार खालामनाया दिनैसिम जाफ्लेगासिनो। बेनि अनगायैबो माब्लाबा जिउबो गोमानांबाय। बेबादिनो फिन दुखुनांथाव जाथाय जादों बाक्सानि अदियागुरियाव। सोरांसि समाव अदियागुरियाव थानाय आबादारिफोरनि गासै 20 निफ्राय 25 बिगासो मैगं आबादफोरखौ हाग्रानि मैदेरा सिलिंखार खालामलांदों। खहा खालामजानाय आबादारिफ्रा दा जोबोद दुखुआव दं। लोगोसे जाथाय जानायखौ मिथिस्लाबाखै हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा। बेनि सायाव खौरां लायैखौ दुखु मोननायजों लोगोसेनो रागा जोंनाय फोरमायदों भुगिनांनाय रायजोफ्रा। मानासर পৰা बहुत हाथी আহিছিলে। हाथी আহি আমাৰ বিলাহী, বেঙেনা, মিচিং বহুত খেতি বাতি নষ্ট কৰিলে আৰু চৰকাৰৰ ফালৰ পৰা আমাৰ ইফালে কোনো তথ্য লোৱা নাই বা ফৰেষ্টৰ পৰা মানুহ নাহে। আমাৰ ঘৰ পাম চাম যি আছিল ইয়াতে বহুত ভাঙি চাঙি চুৰমাৰ কৰি দিলে। এতিয়া আমি ঋণদাৰ কৰি খেতিগিলা কৰোঁ। মাৰ্কেটত দাম নাই, বেচিবলৈ পইচা নহয়, খৰচ নহয় আৰু এইখানে মানাসৰ পৰা হাতীখিনি আহি আমাৰ বহুত খেতি বাতি নষ্ট কৰিছে। এতিয়া আমাৰ বহুত দুখ লগা কথা। এতিয়া আমাৰ এইটোৰ ওপৰতে আমি খেতি বাতি কৰি আমি পৰিয়ালখন আমাৰ চলি আছে। এতিয়া সিটোও আমাৰ নহ'ল, চব ভাঙি চাঙি তছ নছ কৰি পেলাই দিছে। কি কৰা যাব এতিয়া আমি কি ডেইলি 2 দিন 1 দিন পিছত 2 দিনলৈ আহি আছে ৰেগুলাৰ। তে আমাৰ মিচিং চিচিং যি আছে ফাৰ্ষ্ট মানুহ অহা নাই ইয়াতে খবৰ লোৱা। এতিয়ালৈকে মোটামুটি 20 বিঘামানতো ভাঙি নষ্ট কৰিছে। আজি এক ৰাতিতে নষ্ট কৰিছে 20 বিঘামান। তে আগৰ একদিন আহিছিলে সেইফালে ভাঙিলে। আমাৰ এইখিনিত আজি সোমাইছে, আজি এইখানে 20 বিঘামান ভাঙিলে। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।